मा गियान बोरमा गियान ना अमा गियान ना मानसि गियान एसेबो सोलाय रोङा माखौथ' इलेक्सन मिटिंफ्राव परिबर्तनानो जानो रोङाबालाय बबाव रायजोमोन खुलुमबाय रायजो राजाफोरनिसिम नागरिक बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय बावहरग्रोबाय दिनै मोनथामसो आं आपडेट लाना फैलायबाय नोंथांमोना फारियै नायलांदो जोबजासिम बिराद मोजां भिडिअ बेनि सिगां आं नोंथांमोनखौ जायफोर गोदान नायगिरि बिथांमोनखौ आं खावलायो जायफोरा आंनि भिडिअखौ नायो साबस्क्राइब खालाम आंनि लंगाजिं ब्लग इउटुब चेनेलखौ दा बाथ्राया बेनो जे दा साननै सानथामसो सिगां जाबाय थादों तामुलपुराव मा जालांनो हमखो बर'फ्रा जे सिनेमायावसो नुयो जोङो गुन्दा दाखायत मावनाय दिने रात्रि हकि लानाय सिखा लानाय रुवा लानाय खदाल लानाय जों फिल्मावसो दादागिरि देखायनाय नुयो नाथाय दा बेफोरो दम होनानै मोगथाङावबो तामुलपुरावहाय फैसा लाखिग्रा 7 जन जोनोम जाबावदों बर'फोरबो दं ओमफ्राय सासे बरालि ना माबा दं बे मायाव गोलैथाय आं मिथिया एसामिस गोलैयो ना बाङालि गोलैथाय बर'आनो फ्राय बांसिनानो बर'आनो 7 दंखायो दा माखासे खारबाय सानैसो हमजानानै दं पुलिसनि कास्टडियाव थानायाव दा जेरा सोबगासिनो ओमफ्राय बेजों लोगोसे गारि मोननै हमजाफादों बिसोरो गारियाखौथ' नायबा गारिया स्करपिय मोनसेया गारिफोरखौ नायबाथ' माहाजोननि फिसा बायदिसो नुयो दा मा खालामो बिसोर थाखा लुथिगोन जि दिन दाखाय दम होनानै फैसाखौ दम होनानै बेबायदि लाखिजाबाय बायो नामा गुन्दामि जौ लोंनानै लाखिखो ना ड्राग्स सोबै थाखा जोबनायखाय ड्राग्स मोननायखाय बायनानै सोबनो थाखा गैयिनि थाखाय लाखिनानै लुथिगोन ना माखो बिसोरलाय बिदिथ' जाया सिनेमा नङा बियो थियेटार नङा बियो जे नाटक नङा रियेलसो दा गावसिनि गाज्रि आखल खामानि मावनायनि थाखाय दा थानायाव भुगिनांसिगोन बिसोरो दा बेजों लोगोसे न'खरनि गार्जेनाबो थेला मोनसिगोन मानसिखौ बुथाराखै दे थाखाबा लाखिदों थाइसे लाखिदोंनो 0 गरबा लागायबा बेसेबां प्रब्लेम दङ जायहा दंजायो बे बख'नो हाबाय जायहा गैजाया बियो दा जाय थाखा खामायदों एसे बुजिगौ बिमा बिफाया थैखौ दै खालायनानै थाखा सोरजिबाय दा फिसालानि केसाव नांथाबनानै थादो हा हु सम्पति फाननानै बिदिखि जायो बे जानानै थांबाय ओमफ्राय बेजों लोगोसे सनितपुराव जानायबो दङ भिडिअ नोंथांमोना नायलांल' ओमफ्राय बेजों लोगोसे ओमफ्राय मोनसेयाहाय मा जायगा होनामोनथाय माने बे बोरायाहाय लानजायोसो आरो दारि गोलाव 60 बोसोरनि बियो ओमफ्राय हिन्जावसाया 16 बोसोरनि बेखौनो रेप खालायनो नागिरदोंमोन बियो बे बर'खौथ' फुरा रेप खालायनानै बुथारखाबाय गोदोनायावहाय बियावहाय सिखा गिदिरजों खेबनै दानदों मोनायावहाय रेप खालायनाय आंनि आन्दाजावहाय बे रेप खालायग्रा मानसिया गामिनिनो जागोन मानो होनबा बिनि फिसाजोआहाय न'आव गैयामोन सोरबा लोगोनाव थांदोंमोननो दा बे खाबुखौ लानानै बियो रेप खालायनानै बुथारदों फिसाया बायजोआव थायो खामानि मावहैयो फिसाजोआ बिमाजों उन्दुफायो होनना मिथिब्ला मानो फैयाखै बियो जेला फिसाजोआ न'आव गैया अब्लासो बिमाखौ हामला खालायबाय रेप खालायनानै आरो बुथारनानै गालांबावबाय अखानायै फुङावसो खाथिनिया बिजावजालि ना मा जायो बे खबर मोनबाय नायलांदो लोगोफोर नोंथांमोना बिराद दुखुनांथाव दे बर'फ्रा बिराद जेंना जाबोगासिनो दं थेवब्लाबो बर' माहारिफ्रा गोदोनिफ्रायबाबो दासिमबाबो सोलाय रोङा बेनो बे मा गियान बोरमा गियान ना अमा गियान ना मानसि गियान एसेबो सोलाय रोङा माखौथ' इलेक्सन मिटिंफ्राव परिबर्तनानो जानो रोङाबालाय बबाव रायजो मोननो बोरैबा नोगोर रागा जोंखारलै आङो दे नायलांदो हौवानि फंबायनि हिनजाव आरो आङो ओमफ्रायो बिनि हौवाया पटाराव थायो पटाराव खामानि मावो आरोना आर्मिफोरनि आन्दाराव खामानि मावनो थांदों आरो
ओमफ्राय दा रावबो गैयामोन न'आव ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो आंजों थाबाय ओमफ्राय बे न'आव हारसिंमोन आरो दा सन्देहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि गावथ' हाया बेबायदि हाना लानो सोरलाय गाव हागोन बिदि मोननै हाना लानो गोदोनियाव गड़ेश्वराव 17 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानाय लांसुनियाया जोबथायाव पुलिसनि आखायाव नंगौ गड़ेश्वर औगुरिनि थागिबि लाला जनाब थामहिनबा आश्राफुद्दीन लस्करखौ पुलिसा हमबाय त्रिपुरायाव गिख्रंथाव HIV बेरामजों दासिमाव सा 47 फरायसाफोरा जिउ खहा आरो 828 फरायसाफोरनियाव HIV पजिटिभ मोननाय जादों बे बाथ्राखौ फोसावनानै होदों त्रिपुरा स्टेट एड्स कंट्रोल ससाइटिनि गागि मावख'गिरिया फोरमायबावनाय बायदिब्ला HIV जों सन्देर जानाय फरायसाफोरनि गेजेराव सा 572 फरायसाफोरा दासिमबो थांनानै दङ जाय फरायसाफोरनाव HIV मोननाय जादों बैसोर हादोरनि माखासे मुंदांखा फसंथानफोराव गोजौ सोलोंथाइनि थाखाय त्रिपुरानिफ्राय थांदोंमोन होननानै फोसावबावदों TSACS नि मावख'निफ्राय बेनिखायनो दाब रायजोनि गासै थागिबिफोरखौ सांग्राङै थानो खावलायदों त्रिपुरा स्टेट एड्स कंट्रोल ससाइटिनिफ्राय मख'नो गोनांदि TSACS आ थांनाय मे दानाव गासै 8,729 सुबुंफोरखौ एन्टिरेट्रोभाइरल थेरापि मिरुफोराव थिसननाय जादों बेनि गेजेराव सा 5,674 आ HIV पजिटिभ सुबुंफोर आथिखालाव TSACS नि बिथोनगिरि डॉक्टर समर्पिता दत्ता आरो त्रिपुरा सावस्रि बिफाननि मावख'गिरिफोरा बे गिख्रंथाव थासारिखौ फोजोबस्रांनो थाखाय मावबादा खुंफुंनाया सोलिगासिनो दङ होननानैबो फोरमायथिबावदों बे समाव मोनसे गोनांथार रादाब सांग्रां जा गुबुन रायजो एबा गुबुन जायगायाव दावबायनाय समाव नोंथांमोनाबो सांग्रां जादों नङाब्ला गिख्रंथाव बेरामा नोंथांमोनावबो साग्लोबनो हागौ आथिखालाव गिख्रंथाव HIV बेरामा गोख्रोङै साग्लोबसारदों